मानगोनां सोनाब गफुर दखरा एबसुनि जि मावख'आव लाखानाय जि थांखि मटर साइकेल रेली हाबाफारि दा बे हाबाफारिखौ दिनै जोङो नैबे अफिसनिफ्राय जागायगोन। दिनै बियो नैथि सान जिल्ला एबसुनि आरो बेजों लोगोसे दिनै जि सोनाब सोनाब गफुर दखरा एबसु बिश्वनाथ जिल्ला एबसुनि बानजायनायाव दिनै बे हाबाफारिखौ जोङो मावफुंनो थाखाय जों आखायाव लाबाय। दा बे समाव जोङो बेखौ जागायनायनि सिगां मोननैसो हाबाफारि लागोन। दा बे हाबाफारियावनो जों बाहागो लाफानो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां नेहाथारि निजोम बसुमतारी आदा आरो बे समाव बाहागो लाफानाय गफुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि सबिराम नार्जारी सार बिथां आरो बे समाव बाहागो लानो हानाय जिल्ला एबसुनि गुबुन गुबुन बिबानगिरिजों लोगोसे दखरा एबसुनि दैदेनगिरि आरो मावथि लोगो नोंथांमोन आरो दिनैनि नैबे हाबाफारियाव Sigil. Absolum! Ayo, coy. Lên nó được. Raksanai bang janai bondo kalam. Raksanai bang janai bondo kalam. Bondo kalam. Raksanai bang janai bondo kalam. Bondo kalam.
undi bisu hamadanaखौ बन्द जांख्रिखां जांख्रिखां जानाय लोंनायाव जांख्रिखां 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 बिमा बिफाया जांख्रिखां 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 बिमा बिफाया जांख्रिखां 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 उन्दै बैसोआव बायनो हानायखौ बन्द खालाम बन्द' खालाम बन्द' खालाम उन्दै बैसोआव बायनो हानायखौ बन्द खालाम बन्द' खालाम बन्द' खालाम उन्दै बैसोआव बाइक सालायनायखौ बन्द खालाम बन्द' खालाम बन्द' खालाम उन्दै बैसोआव थिगि बाइक सालायनायखौ बन्द खालाम बन्द' खालाम बन्द' खालाम ड्राग्स जानाय बां सोबनाय बन्द खालाम बन्द' खालाम बन्द' खालाम ड्राग्स जानाय बां सोबनाय बन्द खालाम बन्द' खालाम बन्द' खालाम उन्दै बैसोआव बिरि सिरि सोबनायखौ बन्द खालाम बन्द' खालाम बन्द' खालाम बन्द खालाम बन्द खालाम बन्द' खालाम बन्द' खालाम बन्द खालामाबा नखरा जोबस्रांगोन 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 बन्द खालामाबा नखरा जोबस्रांगोन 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 जोंनो नांगौ गोग्गो सोलोंथाइ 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 जोंनो नांगौ गोग्गो सोलोंथाइ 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 बर' फरायसा आफाद थांनानै थादों थांनानै थाथों थांनानै थाथों जय बर' हारिनि जय जय बर' हारिनि जय जोंनो नांगौ गोग्गो समाज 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 गोग्गो समाज थानायाव जों बयबो बाहागो ला बाहागोला बाहागोला गोग्गो समाज थानायाव जों बयबो बाहागो ला बाहागोला बाहागोला उन्दै बैसोआव जुलि लानायखौ बन्द खालाम बन्द' खालाम बन्द' खालाम उन्दै बैसोआव जुलि लानायखौ बन्द खालाम बन्द' खालाम बन्द' खालाम जौ जुवा थास बन्द खालाम बन्द' खालाम बन्द' खालाम जौ जुवा थास बन्द खालाम बन्द' खालाम बन्द' खालाम ड्राग्स जानाय भां सोबनाय बन्द खालाम बन्द' खालाम बन्द' खालाम ड्राग्स जानाय भां सोबनाय बन्द खालाम बन्द' खालाम बन्द' खालाम उन्दै बैसोआव बिरि सिगारेट सोबनायखौ बन्द खालाम बन्द' खालाम बन्द' खालाम उन्दै बैसोआव बिरि सिगारेट सोबनायखौ बन्द खालाम बन्द' खालाम बन्द' खालाम जोंनो नांगौ सोलोंथाइ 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 जोंनो नांगौ सोलोंथाइ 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 बिजाब फरायनाय हुदाखौ बाराय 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 फरायनाय हुदाखौ बाराय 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 फरायनाय हुदाखौ बाराय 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 फरायनाय हुदाखौ बाराय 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 जोंनो नांगौ सोलोंथाइ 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 जोंनो नांगौ सोलोंथाइ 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 फरायसालि गोग्गो थासारि गोग्गो थासारि उन्दै बैसोआव जुलि लानायखौ बन्द खालाम बन्द' खालाम बन्द' खालाम जौ जुवा थास बन्द खालाम बन्द' खालाम बन्द' खालाम जौ जुवा थास बन्द खालाम बन्द' खालाम बन्द' खालाम उन्दै बैसोआव थिगि बाइक सालायनायखौ बन्द खालाम बन्द' खालाम बन्द' खालाम ड्राग्स जानाय बां सोबनाय बन्द खालाम बन्द' खालाम बन्द' खालाम ड्राग्स जानाय बां सोबनाय बन्द खालाम बन्द' खालाम बन्द' खालाम जौ जुवा थास बन्द खालाम बन्द' खालाम बन्द' खालाम जौ जुवा थास बन्द खालाम उन्दै बैसोआव हाबा होनायखौ बन्द खालाम बन्द' खालाम बन्द' खालाम जौ जुवा बन्द खालाम बन्द' खालाम बन्द' खालाम फरायसा समाव खानाय गोलाव लानायखौ बन्द खालाम बन्द' खालाम बन्द' खालाम फरायसा समाव खानाय गोलाव लानायखौ बन्द खालाम बन्द' खालाम बन्द' खालाम जौ जुवा बन्द खालाम बन्द' खालाम बन्द' खालाम जौ जुवा बन्द खालाम बन्द' खालाम बन्द' खालाम ड्राग्स गान्जा सोबनाय बन्द खालाम बन्द' खालाम बन्द' खालाम ड्राग्स सोबनाय गान्जा सोबनाय बन्द खालाम बन्द' खालाम बन्द' खालाम ड्राग्स सोबनाय गान्जा सोबनाय बन्द खालाम बन्द' खालाम बन्द' खालाम जोंनो नांगौ गोग्गो सोलोंथाइ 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 जोंनो नांगौ गोग्गो सोलोंथाइ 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 जोंनो नांगौ गोग्गो समाज समाज समाज